Enggak. Iya. Ini Hello. Like आं साइलेन्ट उन्दुबाय नामा? दे। कमेन्ट लिरनो हाया आं नंगौ ना? दे। आंबो दसे ट्राइ खालामनो MB खननै सोबाय आङो भिडिअ'नि थाखाय दहाय फुङाव भिडिअ' हगारनाया कपि फैनानै दानलांदों आङो दे ओंखायनो जारलाथार। नों ओमफ्राय जाखांबाय ओंखाम? ओंखाम जाखांबाय साइलेन्ट आरोखि ना? आदसा नेट प्रब्लेम दै आंनाव दसेल' ओरैनो 10 मिनिटल' होगोन आं ने? नों साइलेन्ट आदसा जोबोर गोबावनि उनाव ना आफ्टार लं टाइम टु दि कामिं लाइभ स्ट्रिम अके वेलकाम टु माइ लाइभ स्ट्रिम। जोबोर गोबाव जाबाय आरोना ओंखायनो दिनै खनसे रायज्लायनो लुबैनायखाय फैबाय आरोखि गोबावथारसै। स' लोगोफोर माब्रै दङ खोन्थाहरलायदो आरोना। हेलो एवरीवन प्लीज़ कमेंट गाइस प्लीज़ कमेंट कीजिए मेरे लाइव स्ट्रीम आने के लिए सभी को स्वागत है थैंक यू। मा ओंख्रि? माब्रै दङ ना आं कमेन्ट हरनांगौ? आं ओंखारबासो कमेन्ट हरनो हायो आरोखि। सारि मिनिट बैजोंबो फैगोन नामा नोंलाय? गय गैयाबा नामाब्रा टेपखौ गुसुथार नै बार बारलायबाय एसेनो। माब्रै दङ खबर सबर? सारि नै दाबासो कमेन्टआनो सयाखै।
थांनांसिगोन आंबो ओंखाम जानोसै। मा ओंख्रि संखो बेबा? जानो मा ओंख्रि संखोथाय थास'सो ओमफ्राय मा दंथाय मिथिला। I'm going to home. I'm going to home. I got no. आं न'आव थांसै आरोना। न'आव थांसै आरोना। मा खालामदों दे थायाखै आरोना साइलेन्ट इउ। नैहाय आङो फैनाय जाबाय दसेनो 10 मिनिट खालामनानै दोनसै आंबो दै। 10 अके 10 मिनिटल'। माब्रै दं खबर सबर मिथिला आरोना दायो बेनो। आंहालाय मा जानो गोसोआ मानो बावगावखो बेखेव नोंहालाय मा जानो। हेल' प्लिज कमेन्टलै मामि दं सोंथि दङब्ला कमेन्ट हरलाय खनसे 10 मिनिटल' होनानै ओंखाम फैजांबाय जाखो नामा र' टेप अल मेसेन्जार न' कमेन्ट गैखाया आरोखि ना होनबालाय अके साइलेन्ट साइलेन्ट अके साइलेन्ट जोंथि अके साइलेन्टना आं 2 मिनिटल' होनसां अनलि 2 मिनिट थानानै ओंखाम जानोसै आरोखि थांनानै फैनानै मोसौ खाबाय ओमफ्राय खाखांनानै भिडिअ लाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै उन्दुनोसै जा मेंबाय आं साइकेल सालायनाय मालायनि साइकेल मोजां नङा न'आव थांबा नेट नाङालै 10 मिनिटल' होगोन आं दे 9 मिनिट थांखाबाय नै 1 मिनिटल' दे जोंथि दे जोंथि बाय बाय नुवाना र' नै खोमसिमोन ना ओमफ्राय आं एसे देखायनो होननानै फैबाय आं दंना गैला जोंथियाबा जोंथि जोबोर गोबावनि उनाव नायनो लुबैनानै फैबाय आरोना माब्रै दङ खबर सबर ओमफ्राय साइलेन्ट लाभ थेंक इउ लाभ हरदों जोंहा आं बर' सफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय वेलकाम थेंक इउ स' माच आं बर' गोजोननाय थाबाय दिंना प्लास मावजि होनदों थेंक इउ ओमफ्राय कमेन्ट अनदों थेंक इउ ओमफ्राय मा होनदों मिनिबाय जोंहा गायत्रि बाजै सफैनो हादों थेंक इउ स' माच बिराद ब्राइट सेस
contribution brightness contribution yes जोंहा मा होनदों कबिता आं ब्र' होनदों आदसा आदसा बिदिमा फाग्ला नुबाय आदसा माबोरै दङ जोंहा खबर सबर जोबोर गोबावनि उनावसो दिनै सफैबाय ना स' आफ्टार लं टाइम टुडे माय लाइभ स्ट्रिम कामिं टु थेंक इउ अल गाइस थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा जोंथियाव साइलेन्टनो ओमफ्राय मा होनदों फाग्ला ओमफ्राय फथ' थस होनदों मा होनदों रायो फाथ' फथे फथ'थयस मा होनखो फाथ'थयस हा फाथ'थयस आइ एम नट ए फुल होनदों आदसा थेंक इउ जोंहा गायत्रि बाजैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों ओमफ्राय माब्रै दङ आं बर' आदानिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों ओमफ्राय जोंहा फामियाथ' खोनाखाया साइलेन्टनो थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जोबोर गोबाव जाबाय आरोना आङो माने फैनो हायैया मानोना आं बिराद बिजियाव दङ नालाय ओंखायनो हायाखै आरोना बिनि थाखायनो आयौ मारै जाखो होनदों आयौ मारै जाखो होनदों आदसा बिदिनोसै ओमफ्राय गाबोनबो माने आं बायदिसिना एप्लाइ खालामला बायदोंमोन जायै जाया ओंखायनो बिजि दं आरोखि दामानि होनदों जोंथि खोनायासै आरोना नोङो बाय लाबाय नामा नोंलाय आङो होमबालाय नै नोंसोर फैनायनि थाखाय 10 मिनिटल' होनो सानदोंमोन आं ना लोगो हमनो साननानै ओमफ्राय 12-13 मिनिट थानानै दोनसै आरोना बाट खालामदों होनदों बाद खालामदों मा खालामदों होनदों बाट मा खालामदों होनदों फाग्ला दं हाय होनदों ब्र' वाट्सआप होनदों हो ब्र' वाट्सआप माने वाट्सआप नाम्बार दं नामा सोरबा दाखालि आंखौ ग्रुपाव सोदोंमोनलै आं बेनिफ्राय दानजोबदों माबा माबि कमेन्ट बिला बायदोंमोन ओंखायनो दानदां वाट्सआप ना सिटिंआव कमेन्ट बक्सआ मा जादों आइ सि इउ या अके कमेन्ट आं कमेन्टखौ मोनसे बैखौ लिरफिनदों अइ फाग्लि होनदों आदसा कमेन्टआ स' जाफिनदों नै बै माबा मोनसेखौ आं थ्रु दोनदोंमोन नालाय ओंखायनो बेयाव बिदि जादों खालामफिनबाय मानसिफ्रा बैखौ रोङाखैमोन आरोना कमेन्ट सिटिंआव बिदि ओंखारदोंमोन इंलिस जाबाय नामा कमेन्टआ होनदों जायाखैलै दङ आं खालामदोंमोन नालाय मा फाग्ला होनदों आदसा आं दिनै सासे हेल' जोंथि दंना गैया आदसा बै माबा हरनाय माइक स्पिकारखौ नामा मा फाग्ला होनदों अइ फाग्लि होनदों आदसा होनदों औ बै कमेन्ट बक्सआव खालामजायोना गाहायथारनियाव मेसेन्जारनि मोनथाम अपसन ओंखारोना बे गाहायनियाव होबानो जाबाय सोरनाबा इंलिस जादोंबा कमेन्टआ दा आं खोन्थानि आरोना कमिउनिटि मडारेटर थुनायनि गाहायाव दं दे बियो ओमफ्राय अट'मेटिक चेक ट्रेन्सलेट दंना मोनसे बेवहाय बेखौ थुनांगौ आरोना लेंगुवेजआ बेयाव जाबानो जाबाय टप मेसेन्सनि गाहायाव आरोखि बेयाव इंलिस जायो सोरनाबा भइसआ इंलिस जादोंबा बेयाव थुदे उनाव माबा गायत्रि बाजे बेयाव थुबानो जाबाय आरो ना सोरनाबा इंलिस जादों माखासे कमेन्टआ स' जायाबा बेयाव थुबानो जाबाय आरो ना गाहायनि लेंगुवेज मोनथाम अपसननि गाहायाव आरोना बेयाव थुबानो जाबाय सोरनाबा प्रब्लेम जादोंबा आरोखि ना दानि आंना जादोंमोन दानि आदसा बेयाव थुनानै होदे सोरनिबा कमेन्टआ बिदि दहायनि बायदि ओंखारदोंबा बेयाव थुबानो जाबाय आरो ना बेयाव थुनानै हो गोदान गोदान मडेल ओंखारगासिनो आरोखि ना इउटुब माबाया मिडियाया आरोना गोजौनिफ्राय बायदिसिना ओंखारगासिनो स' ओंखायनो बैफोरखौहाय जोङो एसे चेक खालामनांगौ जायो आरोना बेयाव थुबानो जाबाय जिखुनु सोरनाबा कमेन्टआहाय इंलिस ओंखारदों बा मा मालायालोमफोरनि लेंगुवेज ओंखारोबा बेयाव थुबानो जाबाय गोदान गोदान नियम फैगासिनो जेरावबो फैलायबाय इयार्स फैलायबाय गोदान नियम सोलायलायबाय बिदि मिडियायानो सोलायो गावनो दा कमेन्टआ स' जायाखै जानो हागौ आरो बेखौ थुनांगौ जायो आरोना
अ नै दङ दानि आंना जादोंमोन दा अ फामि हेल' कि जोबोद गोबावनि उनाव आरोना जोंथि लोगो मोनलायैया खम जाला दिनै लोगो मोनलायबाय दे खि थाथ'दो दे बाय बाय फामि सना बाय बाय ओंखाम जानोसै आं दे बाय बाय थेंक इउ स' माच बाय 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 अके बाय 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 गासिबनिसिमबो बाय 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 लादो दे थेंक इउसै गोजोननाय थाबाय बाय दे मेदाम फैबाय